जोबोद गोजोननाय मोनदों दिनैनि बे जमदुवार खोन्दोनि सिङाव थानाय रायमना खोन्दोसा दाफुंनाय हाबाफारियाव नुजाथिफैनो मोननानै प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा वाथिं बसुमतारीखौ मोननो हादों जेनेरेल सेक्रेटारि हिसाबै जोंहा राजिब नार्जारिखौ जों मोननो हादों मेसेजआ बेनो लाउड एन्ड क्लियार जोंहा जिथु मानव गेदेर बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जे आद्रा थानाय सिमां बेखौसो जों जाफुंसार होनो थाखाय जों दिनै BoNSUआ जोनोम जादों आरो बेखौबो मोनसे जों क्लियार मेसेज हरखानो सानदों जे BoNSUआल' दिनै दावहा नांनायजों जानाय नङा समग्र माने बर' जाथियानो दिनै ओंखारबोनांगोन दिनै बेयाव सोरबाया माइगाब सोरबाया जुजाइ बेफोरबायदि सानालाबायनो जों जयैनो खौसेथि जानानै दोंसे लामाजोंनो जों आगान सुरलांनांगोन अब्लासो जों देरहासारनो हागोनखौ आं सानो आथिखालावहाय जे जोंनि बर' लाइमोनफोरा बिसेस करे जोंनि बर' लाइमोनफोरा गोबां जानाय लोंनाय बा फेनायजोंहाय नैबे आनला सानला गोदाव सोराव जानायखौ जों नुनो मोनबाय थादों दा बे बिथिंखौहाय नोजोर होनानै BoNSU आफादा दिनैनि दिनावहाय मा हाबाफारि लागोन नंगौ थार बाथ्रा आथिखालाव जों बर' लाइमोनफोरखौ गोबां बेबादिनो ड्राग्स एडिक्ट आरो एबा फेग्रा मुवा बेसाद जानायखौ गोबां माने बांनायनिफ्राय बांलांगासिनो दं जों बेखौ नुनो मोनदों दा बे खेथ्रआव जोंहा दाख्लै सेन्ट्रेल केबिनेटनि मोनसे सेन्ट्रेल कमिटिनि मोनसे केबिनेटआव जों अलरेडि डिसिसन लाखाबाय आंनो क'क्राझार जिल्लानि गाहाय नेहाथारि जानानै आं मोनसे प्रप'जेल होदों बेनो जाहैबाय माने गासैबो बिदिनो सात्रफोरखौ एबा लाइमोनफोरखौ लानानै मोनसे सांग्रांथि मेल जेरै रिकभार जानाय सुबुंफोरखौ लानानै सोरबा बेबायदिनो माने रिकभार जानानै फैनायफोर थायो बिसोरखौनो लानानै बिसोरखौनो एग्जाम्पोल होनानै जों बावैसो उनाव जों कलेजनि स्टुडेन्ट बा लाइमोनफोरखौ लानानै जों मोनसे सांग्रांथि मेल माने खुंनो आखायाव लादों आच्छा मैया जे APSCनि रिजाल्टआ फोसावजाबाय दा APSCनि रिजाल्टआवहाय जोंनि बर' मानसिफोराबो जे गासै 14सा पास जानायखौ उथ्रिसारनायखौ जोङो नुनो मोनदों दा बैसोरबायदि गोबां मानसिफोर जोंनि बर' हारिनि गेजेरावहाय जुदि खालामनांगौबा जोंनि लाइमोनफोरा मा हाबा मावनांगोन गिबियावनो साफ्रोमबो जोंनि बर' हारिनिफ्राय बे 14 जन जा APSC आनजादाव उथ्रिसारनो हादों बिथांमोनखौ गिबियावनो आं कंग्रेचुलेसन्स होनो सानदों मावनांगौ हाबाफारिया बेनो माने मोनसे गावबागाव एम थानांगोन मटिभ थानांगोन गावनि मा होनो नाजानाय थानांगोन अब्लासो साक्सेस जागोन दिनै जों नुनो मोनदों BTR सरकार एबा BTC सरकाराबो सुपार 50 मोनसे माबा मा होनो स्किम लाखिदों दा बेफोरनि थ्रुयैबो मोनसे गिदिरथार मोनसे हेफाजाब एबा माबा हेल्प मोनगोनखौ आं आसा खालामो आरो फैबाय थानाय समाव बेबादिनो बांसिन नाम्बाराव जोंनि बर' लाइमोनफोरनिफ्राय APSC आनजादाव उथ्रिसारनो हागोनखौ आं आसा खालामो अनसायनाय होनोबा जों थारैनो जोबोद खाफाल गोनां होननांगोन जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद थासेयावबो जों दिनै गोदान फरायसा आफाद मोनसे जोनोम जादों दा जोंखौबो दाब दाब जायगायाव जों नुबोदों गोबाङानो अनसायदों जेरै जों दिनै बेयाव रायमना खोन्दोसा दानाय हाबाफारियाव जों नुजाथिफैदों गोबां गामिनिफ्राय मेलेमजिबि दैदेनगिरि गामिनि गावबुरा एबा इन्टेलेक्सुवेल नुजाफैदों जोंखौ बोसोन होलांदों माने भेलुएबल मोनसे साजेसन होलांदों बेबादिनो जों गुबुन गुबुन जायगाफोरावबो नुबाय गोबां पाब्लिकफोरा जोंखौ अनसायनाय आरो थांनाय सुबुं गौमा जोंहा 27 सेप्तेम्बराव जानानै थांबाय गोबां पाब्लिकफोरनि एबा नुजाथिनायखौ जों नुनो मोनदों बेबो मोनसे जेनेबा BoNSUनि सायाव बा बर' माहारियारि फरायसा आफादनि सायाव मोनसे मा होनो फोथायनाय दा बे हिसाबै बिथांमोना नुजाथिफैबाय जोंखौ अनसायबाय
बेबायदिनो गोबां माने बांनायनिफ्राय बांबोगासिनो दं जोंखौ अनसायनाया। बाक्सा जिल्ला खख्लाबारि हजुआ सकनि के रडजों थांनाय लामायाव थानाय एमबि रिफाइनिं हाउसआव मबाइल ग्लास गावनायखौ गोरलैयैनो फाहामनो हानाय गोदान असिए मेसिन लानानै फैदों। नोंथांमोना खम बेसेनावनो गाव गावनि मबाइल ग्लास बायनायखौ एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। मबाइल ग्लास बायनायखौ फाहामनायजों लोगोसे मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागो आरो बायदि रोखोमनि मबाइलनि गाज्रि जानायखौ बे एमबि रिफाइनिं हाउसआव फाहामनो हागोन। बायदि रोखोमनि मबाइल ग्लास, मबाइल टेम्पार, मबाइल चार्ज, हेडफोन, पेन ड्राइव, मेम'रि आरो मबाइल बेटारि, कम्पिउटार, माउस, कम्पिउटार कीबोर्ड आरो मबाइलनि बायदि रोखोमनि बाहागोफोरखौ मोननो हागोन। एमबि रिफाइनिं हाउसआव फोरमायनाय बायदिब्ला दासान्दिनिफ्राय लानानै फैगौ दिवालीसिम डिसकाउन्ट होगासिनो। मख'नो गोनांदि एमबि रिफाइनिं हाउसआव गुबुन हादोर एबा भुटान हादरनिफ्राय माखासे सुबुंफोराबो बायदि रोखोमनि मबाइलफोरखौ फाहामथाय होफैयो। आबुं मोनथिनो थाखाय 8471972412 नङाब्ला 7002741465 जानबुं अनजिमायाव जगाजग खालामनो हागोन। सम फुंनि 8:30 रिंगानिफ्राय मोनाबिलिनि 8:30 रिंगासिम।